Ini sing Bajarbaru थानानि आन्दाराव जे क्लाब्स बाजार दंलायरंनि बाजार सेक्रेटारि प्रेसिडेंट क्लाबनि सेक्रेटारि प्रेसिडेंट नतुये जों दिनै दुर्गा पूजानि उपलक्षे जों दिनै मिटिं खालामगया मिटिंआव बरफ 30-35 जना मिटिंआव एटेन्ड खालामगया जों बाहायके सिनि बोसखांनि दुर्गा पूजानो गाहामके जों सेलिब्रेट खायो कुनो सिनि थानानि आन्दाराव कुनो दुर्घटना यातके गाहाम फोरोंके बुलाय तबलाय वालाय करिके जों गाहाम पूजा खालामनानै बागै जों दिनै मिटिंआव साजाका बरफ एसुरेन्स दिका बोसोरनि पूजा गाहामकेनो खायनाय बरफ पुलिस बाय कॉपरेट खायनाय बरफ जतफारि खालामनाय गाहामके खायनाय ताई साजाका बरनो बायरेनि कुनो चान्दारा कुनो जबरदस्त ताखलायनि साका बरफ बावबो साका बरफ कमप्लाय खायनाय आपके नाजाग्रा खायनाय साका आबुन दिनै जों मिटिं खायो दा मिटिं पाइयो सर कयटा क्लाब ना तै खलाय जागोन मिटिं क्लाब तो आं लिस्ट होनाय जानांनाय क्लाब तो 25-30 खान नङानो क्लाब